लोगोफोर, जोङो गोथां जिउखौ मोननायाव जोङो गोथां इसोरखौ नागिरदो। इसोरा सायख'नानै लानो थाखाय जोंनो गोबां सम होदों। नोङो गोथां इसोरखौ नागिर। नोङो बोथोरफोरखौ नायनानै नोङो गावनि मावनाय पापफोरखौ निमाहा बिदो। जोबनाय बोथोरनि सिनफोरा दिन्थिजागासिनो दं। बुहुमाव मा जाबोगोन फिर फिर नोंथाङा बाइबेलाव मोननो हागोन। संसाराव जानाय जाथायफ्रा गासैबो बाइबेलाव लिरजाखानाय। लोगोफोर, नोंथाङा गिख्रंदों जानो हागौ। मोदोमखौ फोजोबनो हाग्रा कर'ना भाइरास एबा बायदि मेलेरिया, डायरिया बायदिसिना बेरामिफ्रा जोंनियाव फैगोन, नाथाय गोथां इसोरखौ फोथायग्राफ्रा थैब्लाबो बियो माब्लाबाबो थैथारनाय नङा। बिनि मोदोमखौ सैताना फोजोबनो हागौ, नाथाय बिनि जिउखौ सैताना फोजोबनो हानाय नङा। अनजाग्रा लोगोफोर, नोंथाङा मिथिगौ जोंनि हादोरनि जिउ सोलेरा माबोला गोमोरलांगोन जों बेखौ मिथिया। जोङो गोथाङै थानाय समावनो गावनि गासै मावनाय, गावनि गासैबो पापफोरखौ सिमान लादो। नोंनि जिउआ माबोला मा जाथायजों गोमोरगोन जों बेखौ रावबो मिथिया। बेनिखायनो साफ्रोमबो गाव गावनि गोसो मन्दिरखौ गोथार खालामनानै ला। नोंनि मोदोमा इसोरनि थाग्रा गोथार मन्दिर। जायहा बे मन्दिरखौ नस्थ' खालामगोन, इसोरा बे मन्दिरखौ बायफ्रुहोगोन, सिफायगोन इसोरा। बेनिखायनो साफ्रोमबो गाव गावनि गोसो मन्दिरखौ गोथारै लाखि। नोंथाङा मिथिगौ नोंथाङा थांखु जादों, गय सादा बायदि फेग्रा मुवा बेसादफोरजों नोंथाङा गोग्लैसोनानै थानायखौ नों गावनो मिथिगौ। नाथाय इसोरनि गोथार बोसोरखौ नोङो मोनसेयावबो दिनै नोङो गिदिंफिनाब्ला बियो नों आरो आं इसोरखौ मिथिहोग्रा गोबां पास्टरफोरनि दाय जानाय नङा। मानोना नोंथाङा मिथिखागौदि आं मावनायफ्रा, आं थाबायनायफ्रा, आं जानायफ्रा, आं लोंनायफ्रा फाप। नोङो बेखौ मिथिखाबायबा नोङो गावनो गोथां इसोरखौ नागिरदो। नोंथाङा साननो हागौ खैफोद समावल' इसोरखौ आं गिगोन। बे गोरोन्थि अनजाग्रा लोगोफोर। नोंनि निदानानो जाया मानो, नोंनि खैफोद समानो जाया मानो, नोंनि सुखु समानो जाया मानो, नोङो मालाबाबो गोथां इसोरखौ निन्दिनो नाङा। नाय अनजाग्रा लोगोफोर, जायफ्रा गोथां इसोरखौ निन्दिगोन, जायफ्रा इसोरनि थाग्रा न'खौ खालाय खालामगोन, बे न'खौ इसोरा थाबै संहार खालामगोन। बुहुमाव गिथाव गिथाव बारहुंखाफोर, गिथावना सुनामिफोर, गिथावना बांग्रिंफोर, नख्राङाव सोमोगोनां हांखोफोर नुजानो हागौ। बुहुमाव गानो रोङै बेरामफोर जागोन। बुहुमाव महामारि, आंखाल, गेदेर गेदेर आंखालफोर जागोन। नोंथाङा बेखौ नुनानै गिख्रंनो नांलिया। गोबां पास्टरफ्रा फोसावगासिनो दं, गोथां इसोरखौ नाजाव, गोथां इसोरखौ नाजाव। जिसु खृष्टनि फैनाय समा खाथि जाबाय। जिसुनि नैथि फैफिननाय समा खाथि जाबाय। नोंथाङा थामथिम जा। नोंथाङा नाथाय खोनासङाखै। गोदोबो नहनि आमोलाव बेबादिनो जादोंमोन। नहआ नाव दानखांजासिम गोथां इसोरनि रावखौ गाबै गाबै, गाबख्राव गाबख्राव फोसावदोंमोन। नाथाय मानसिफ्रा निन्दिदोंमोन, जानाय लोंनायजों गोदोसोदोंमोन, उन्दै बैसोआव हाबा जादोंमोन, जायखौनो हामजायो बेखौनो जिनाहारि खालामदोंमोन, जायखौनो फसायो बेखौनो जुलि लादोंमोन। थिग बेबादिनो दा नैबे जोंनि सोलिबाय थानाय, फैबाय थानाय बोसोराव एबा समाव बे जाथाया, नहनि समाव जानाय जाथाया जागासिनो दं। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, गोथां इसोरा लेंगासिनो दं। सोरबा पास्टरनि दारै, सोरबा फालकनि दारै, सोरबा इसोरनि बोसोन खोन्थाग्रा सासे बिसासि दासनि दारै दिनै नों आरो आंखौ जिसु ख्रीष्टआ लेंगासिनो दं। जों बिथांमोननि फोसावनायखौ जोङो निन्दियोब्ला, मुगैयोब्ला, गोसोआव लायाब्ला, नोंथाङा गोसोआव ला, नहनि समाव जेरै मानसिफ्रा दैबानाजों फोजोबजादोंमोन, थिग बेबायदिनो इसोरा जायगा जायगा मानसिफोरखौ बेरामिफोरजों, आंखालजों, सुनामिजों, बांग्रिजों, बारहुंखाजों, गोबां जाथायफोरनि गेजेरजों दिनै बुहुमाव थानाय सुबुंफोरखौ इसोरा फोजोबगोन। मानोना गोदो नहनि आमोलावहाय बुंखादोंमोन, आङो मानसिखौ खनसेनो बुहुमाव फोजोबस्रांनाय नंलिया होननानैहाय। बेनिखायनो इसोरा दा मानसिफोरखौ, मानसिफोरनि फाबा बारा जानायखाय गिथावना बेरामफोर, गानो रोङै भाइरासफोर, गानो। रोङि बेरामफोर दिनै जोंनियाव फैगासिनो दं जायगा जायगा। बेफोरबायदिनो इसोरा दिनै फोजोबगासिनो दं। नोंथाङा बेफोरखौ नुदोंब्ला नोंथाङा सानहरदो, जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोन समा खाथि जाबाय। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जोमैयाव लोगो लागोन। अनजाग्रा लोगोफोर, जोङो जिसु ख्रिस्ट'जों जोमैयाव बिरखोलांनानै लोगो लाहैगोन। बेनिखायनो साफ्रोमबो फोथायनानै था, नोंथाङा थैब्लाबो नोंनि जिउआ मालाबाबो गलाय जानाय नङा। नोंथाङा जिसु ख्रिस्ट'जों आलो गोजोन सोरगोआव थाहैनो मोनगोन। जायफ्रा मिथिखानानै मिथियैफोरबायदि दिनै फाब मावबाय थादोंब्ला, बुहुमाव गेलेबाय थादोंब्ला, फाबजों गादै लादोंब्ला, नोंथांनि जिउआ माब्ला जोबगोन, बबे समाव जोबगोन, नोंथाङा बेखौ मिथियाना। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ दा नों गोथां जिउखौ मोननाय समावनो, गोथां मोदोमखौ मोननाय समावनो नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदो। बेनिखायनो आङो बुंनो सानदों, साफ्रोमबो जोहोलाव लाइमोनफ्रा दिनै इसोरखौ बाख्नाय आरो सिबि। नोंथांमोना दिनै मानो जौ जुवा फेग्रा मुवाजों मानो?